कानुननि खेथ्रआव जोङो हेफाजाब लाया बे बेलायाव जोङो लराखौबो जों सोंदो दहैनो फैनायावनो नङा होमबा जोंहा जेबो जों रावखौबो फर्स खालामा ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुदों मोनसे भिडिअ ओंखारनाय भिडिअ फट' शेयार जागासिनो दं बिनि सायाव आं मोननैसो जेखौ आं मोनदांदों बेखौ नोंथांमोनजों रायलायना फैबाय थारमाने सासे बर' हिन्जावानो आरो माने हाबा जानानै सप्ता खनसेबो थायाखै माने 6 साननि उनावनो बे हिन्जावा खारदों आरोखि दा मानसिफ्रा ससियेल मिडियायाव आं बिराद पस्ट नुबायथ' बिथांमोना बुंनाय बायदिब्ला हिन्जावा गावनो खुद माने हयथ' नायलायनाय जादों खोमा नायलायनानै जानि फसायलायनानै हिन्जावा गावनो फैदों आरोखि माने दोनखुमानाय नङा थारमाने हिन्जावा गावनो माने फसायलायना खानानै नायलायनायनि गेजेरजोंहाय हाबाखौ जाफैदोंमोन आरो दा हाबा जाफैनानै 6 दिननि उनावनो हिन्जावा खारफिनबाय दा आरो दा आं नोंथांमोन थांनायावबो होना फैखाबाय फट'खौहाय हिन्जाव आरो बे हौवा हिन्जावा 17 बोसोर आरो हौवाया 45 बोसोर होननाय बाथ्रा जुलि जानाया जुदि नों गोरोबलायदोंबा बावहाय नों बैसोनि खोथा थायामोन बिथांमोना जुदि गोरोबलायदोंबा हाबा जानो हायो दा मोनसे दाया बेनो आरोना 17 बोसोर जुदि होनमारदोंब्ला जेनुइन बा बे 17 बोसोरा अब्ला बे 17 बोसोरखौ बोरै हाबा हरदोंमोन दाथ' नोङो बायल' बिबा मोनसे आयेन सोलिगासिनो दंना बायथ'खौनो रावबो 17 बोसोरनि गाहायाव होनो हाया हौवाया दानो जेलाव थांगोन ओमफ्राय जुदि बे हिन्जावखौ हाबा खालामनायाव गामियावबोथ' गोबां माखासे गारजेनफोर दंना गामि गावबुराफोर दङ साननो हनो गोरों मेलेमजिबि सुबुंफोर दङना थ' बिथांमोनालाय बोरैथो रायजोआव बिजों हाबा होनो हागौ 17 बोसोरखौ हायाना नङा होमबा बिदि 18 बोसोरनिफ्रायसो होनो मोनो बेथ' बोरै जाथावगौ बेलाय दा बेबो मोनसे दाय थाबाय आरो जुदि नों बाहाय जुदि सोरबा जुदि नों पुलिसनो खिथाहरोबाबो नों गोरलैयैनो खाजाखायोखा दा बे बबे गामिनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि ना अदालगुरिनि ना चिरांनि बेखौ मिथियाखै रावबो दिनैसिम डिटेल होआखै आबां जाबां जानला मोनला होगासिनो दङ दा नोंथांमोननो भिडिअ मोनसे होगोन दा आं दा ससे भिडिअ होगोन दे बिथांमोन डिसकासन खालामनाय नङाबा नायना लाग्रोदो दे आं होगोनसै बिनि उनाव रायलायनोसै जोंनि साइडनिफ्राय जोङो नागिरनांगौ बायदि सानला आरो जों नागिरनाबो मोननाय नङा सोरबा लाना खारखुमानायखौ सलियाव गोसो जाना थांनायखौ जों नागिरनाबो मोनखानाय नङा दा जों बेनि गेजेरावनो जुदि प्रसासन बायदि जोङो माबायाव जों थांनो लुबैयो जितु जोंहा गामि समाज दङ जों बयबो बुजिनो हानाय जोंनाय बेनिखायनो जों जोंनि समाजारि नेमखान्थि बायदियै जोङो जिमान हायो इमान समाधान खालामनांगौ जेबो जों प्रसासन आयेन कानुननि खेथ्रआव जोङो हेफाजाब लाया दा बे बेलायाव जोङो लराखौबो जों सोंदो दहैनो फैनायावनो नङा होमबा जोंहा जेबो जों रावखौबो फर्स खालामा नोंनि गोसोआ मा थिनदो मा लुबैयो जोङो टिआरपिखौ थांनानै मोनहैनायनि सिगां बेखौ सावरायनो मोजां जायो लरायानो एसे आंबो बाहाय एसे थाल मोननाय बायदिमोन खिन्थु हाबा जाथारबाय जिहेतु माबासो जालासै बेफोरबायदि मोनसे आसामोन आरो दा लरायालाय रायज्लायदो आं कुवालिखौ लाला आरो नागिरनाबो मोननाय नङा आरो बेलेग लांनाय माबाखौ मान सन्मानाथ' दा बुंबाबो फोजोबनो हाला जोंनि अनेक गामि जोंनि गामियानो बिराद गोदोर नालाय रायजो राजा मानसि लिंनानै जोंबो इमारजेन्सिबाबो जों हाबाखौ सरकारा इमान जोंहा 100% नङाबाबो जों जानाय लोंनायाव खम खालामाखै बिदि आरो दा बेबायदि मान सन्मानाखौ जोंनि बिथांमोनाबो न'खर हिसाबै बा गामि रायजो सारि रायखार लानानै बानायनो थांबाय जों दा कुवालिखौ जों नागिरनो हाखाया जोङो लांफिनो दा बे बेलायावनो एसे रायलायबोदों जिहेतु बयबो बुजिलायखायो जों जाना दङ बे हाबाया हाबा जानानै जोङो 6 मास माबाबो जोंहा बारा बुंनांगौ थायो जेराव जों फिसा सायला ओंखाम संनायनि सायलाखौनो मानसि रायलायनानै जों दा बे बेलायाव जोबोद आघात मोनदों दुखु मोनदों बेनिखायनो जिहेतु मोनसे नेम दं बेफोरबायदि जाथायनि खेथ्रआव नङा होमबा मोनफ्रोमबो गामियाव जायो दा एसे जोंनि लोगोसे दाख्लैबावैसो बिसोरनि मानिखौ लांनाय जे गार्जेनजों लोगोसे आलासि बिथांमोन फैनो हानाय बाथौनि गामिनि बरालावरि गासै मानगोनां बिथांमोन आरो कलबारि गामिनि गासै जोंनि बे दान्दिसे समबाबो सावरायनानै बाहागो लानानै आइजो बिथांमोन एक्सुवेलि दुखुनांथाव बाथ्रा बे कुवालिखौ लांनाय
लरानि न'खर बेखिनि खोथाखौ दानि समस्या बोरै माबायदि गनायनानै लानाय जादोंमोन आरो माबायदि बिदि थांखिलायनाय जाखो बे खोथाखौ बिथांमोना गोबाङै फोसावनानै होबाय दा दुखुनांथाव बाथ्राबो दिनै मान सनमाननि बाथ्रा थायो हाबाखौ खालामबाय बेनि उनाव बिदि खारखोमालायनाय बबा सोरखौबा लांजाफिनलायनाय बेफोर समस्याफोरा माने लासिं सिंनि बादै जेबो जाया बे बेलायाव जिखिनि जों सावरायनायजों बाथ्राखौ खालामदों सावरायनो होननानै लानाय जादों नोंथांमोनाथ' मानसिखौ लांनायनि उनाव जि माइरंआ खरसा थांगोन बेखिनिखौ जोङो एसेबाबो नांफिनगोन बेखिनि खोथाया फैखागोन लास्ट बे जाखागोन जानायाव थेवबो दा फरायनायखौ सोर लांमारदों आरो बिनि लांग्राया गिदिर सोर दं बेखौ थोंजोङै दा जों स्पष्ट मिथियाखैमोन नालाय ओंखायनो बेखिनि सावरायनायखौ उनावबाबो लाजाबावगोन नामा बेखौ आं सानदों आरो जोंनि गामिनिफ्राय जेनेबा रांनि खोथायाथ' थोंजों फैखागोन नोंथांमोनाबो बेसेबां खरसा जादों बेखौ लुबैनाया जाबाय थारमाने बे सवारिखौ सोरबा लांबाय दोनफैफिनोबाबो बेखौ मानसिखौ हथारै गनायफिननो हानाय बे समस्याखौ नंखाया मानसिया रायजो जानांगौआ खानसे खाननैनिल' खोथा नङा नालाय अरायसम रायजो जानांगौ बेवहाय आं बेखौसो बुंनो लुगैदों आरो नोंथांमोना जिखिनि रां लुगैदों हयथ' नोंथांमोना बुंनायखिनिखौ मोनजोबाबो जानो हागौ बा नोंथांमोना जेखिनि लुगैदों हयथ' न'खराबो बेखिनिखौ गनायजोबनो हाया जानो हागौ गामि दाबनैजों एरा जरानि गेजेराव सावरायलायनानै बेखौ थांखि लानांगोन आरो बे रांखौ दिनैनो मोननांगोन बा दिनैनो बे बाथ्रा फिक्स जानांगौ बेखौ नुहराखै आरो सोलिबोखौ ओंखायनो सानसे मोजां जलायबावनानै नोंथांमोननि जिखिनि डिमान्ड खालामनाय बेखौ न'खरा गनायना होनो हाया आरो जोंबो बेसेबांसिम खाखि जानानै रायजोआ सावरायनायाव बाहागो लानो हागोन बेनि पलिसिटिखौ एसे नायनो आं बेखिनिखौनो बुंनानै बे भिडिअआ जाहैबाय मा बे हिन्जाव खारलांनायनि उनाव बिथांमोना दिनै डिसकासन खालामदों हौवानि न'खर बा हौवानि गामिनिजों आरो हिन्जावनि गामिनिजों आरो बेवहाय दिनै मानहानिनि खोथा फैबाय मानहानिथ' जाखागोन बेजों लोगोसे मानहानिजों लोगोसे दा माखासे फैसा डिमान्ड खालामनाय जादों फैसायाथ' नोङो मानहानिनि आरो गोबां हाबायाथ' खरस जायो खरस जाया हसिया नों बोरैथो हाबा जानो हानो नङा होमबा खरसासो जाखायो दा हाबा होनानै बिथांमोना खरस माखासे बिफिननायनि बाथ्रा फैदों डिसकासन खालामदों दा बेफोरखौ बेफोरनि गुदियावनो दङ जोंहा जे गिबियावनो बिथांमोननि जेनोखि रादाय खाजेनलायनाय ओमफ्राय बिनि उनावहाय जुदि आंनि दायाबा हा हमदों होनना बुङोबा आं बिथांमोना बैसोआ 17 बोसोर 45 बोसोरखौ आं जेबो बुंनो हायाखै 18 बोसोर जाथों 50 बोसोर जाथों 6 बोसोर जाथों 76 बोसोर जाथों गोबां मानसिया हाबा जालायो मानि थाखाय जालायो बिथांमोना सोरबाया माखौबा नुनानै बबावबा मानिबा थाखाय बिथांमोना हाबा जालायो आरो इभेन बेबो जाहैबाय मा जबरदस्तिबो हाबा लानाय नङा होनना बुंखाबाय बेखौ जबरदस्ति खालामनानैबो हाबा लाफैयाखै होननानै मिथिनो मोनदों आरो दा जुदि सोरबा मिथियोबा आंनो फन हरगोन नङा होमबा जायनाव आंनि नाम्बार दं बिथांमोना हयथ' आंनो फन हरगोन दा भिडिअखौ नायनाय लोगो लोगो ओंखायनो जोंनि गेजेराव माने बेफोरबायदि थासारिया गोदान नङा हाबानि उनाव मास मोनसे उनाव खारनाय सोरबा हौवा खारनाय सोरबा हिन्जाव खारनाय बा सप्ता खनसे उनाव खारनाय बेफोर आरोना दा बेफोरो सप्ता खनसे बा 6 दिननि गेजेराव माने सासे हिन्जावा सासे हौवानि बिहेभखौ बोरै मिथिगोन बेबोथ' सम्भब नङा होमबा मिथिया मालाबाबो आरो हौवायाबो हिन्जावनि आखुथायखौ मिथिया सप्ता खनसेयाव बोरै मिथिगोन रावबो मिथियाखा गतिके बिथांमोननि मोननै गामिनि गेजेराव रायज्लायलायनायाव माखासे गोरोन्थिफोर दंबायो आं सानदों आरोखि आं दा फिल खालामदों खारन दिनैसिम आंनो रावबो इनफरमेसन हराखै दा भिडिअआ गोबां माने ब्रड लेभेलाव गोसारनायखाय आङो सानदोंमोन नुनाय लोगो लोगो बाथ्राया बेसेबां सैथो साननानै आं जेबो बुङाखै आरो बुंनोबो लाखायाखैमोन आङो ओमफ्राय दा जेब्लानाखि भिडिअ फुटेजआ नैबे दा मिटिंनि फुटेजआ जोंनि फेसबुकआव ओंखारबाय दा बिनिफ्राय आं नुनाय लोगो लोगो आं मिटिंनि बाथ्राखौ खोनासंबाय आरोखि ना बाथ्राया बोरै जामारदों बेखौ आरो खोनासंनानै दिनै आं नोंथांमोननो फोरमायना फैदों आरोखि थारमाने बेवहाय मोननैबो गामिनिनो गोरोन्थि आं बुंनानै होगोन आरोखि आरो हिन्जावाथ' हिन्जाव गोरोन्थि जाखाबाय खारन हिन्जावा जुदि गावनो जायफोर दिनै एसे फेसबुकआव हगारदों बिथांमोना होनदों हिन्जावा गावनो मोजां मोननानै फैबाय जेनेबा माने नायलायनायनि गेजेरजोंहाय फसायलायनानै फैबाय आरोखि बैसोनि बाइकखौनो जेबो गैला बिसोर फाराग सानखायाखिसै आरो जुदि बैसोनि फाराग सानोमोनब्ला बे हिन्जावाबो फैखायामोन बेजों हाबा जानो फैखायामोन बेखौबो जों मिथिखाबाय गतिके रायजो नोंथांमोना सोर दिनै बिनि सायाव नोजोर बोनांसिगोन
जुदि बेफोरबायदि जाथाया फिन आरो जोंनि समाजाव जाया, जोंनि बर' समाजाव जाया, जोंनि बर' समाजखौ गुबुंले खालामा। दिनै हयथ' बिहा जानो हागौ सोरबा हौवाजों खारफिनदों, गावनि गोदोनि गोसो थोनाय थादोंबो जानो हागौ, बाट नो डाउट नङाबो जानो हागौ। दिनै हयथ' बहाबा खारनानै सोरबा लोगोआव थाखुमाथ'दोंबो जानो हागौ, बहाबा थांखुमादोंबो जानो हागौ, अनेक खोथा थानो हागौ आरो बाहाय। मानोना दिनै हिनजावखौ हमनो मोननाय बेबायदि मोनसे सोराङाव फैयाखै। दा थेवब्लाबो बिथांमोना दिनै दरनै गामिजों डिसकासन खालामलायबाय जे हिनजावा खारनायनि उनाव दिनै मा खालामनो आरो मा खालामा। आरो नोङो सप्ता खनसे बा 6 दिननि उनाव खारनायखौ लाबोफिननानै रायजो जाहोनायाबो गोरलै बाथ्रा नङा, नङा होमबा? जुदि बोसोरसे बोसोरनैनि उनाव खारनायबा बेलेग खोथामोन, खिन्थु दिनै सप्ता खनसेल'आनो जायाखै, बेयावनो खारबायबा अब्ला बे खारनायाव बिहा बोरै मा खालामगोन, नङा होमबा? सप्ता खनसेयानो जायाखै, बाहायनो जुदि खारोब्ला बेवहाय बे मानसिखौ लाबोफिननानै बेजों संसार जानांगौ, रुजु रुमु जानांगौ, बे गोरलै बाथ्रा नङा। बे साननो गोनां बाथ्रा। ओंखायनो गतिके नोंथांमोना जाज खालामनानै नायबानो जाबाय। आरो बे जाथाया जोंनि समाजाव जाया। जोंनि गेजेराव आंथ' होनदों जुदि 17 बोसोर मारब्ला 17 बोसोर हाबा जानायाथ' बे आयेननि बेरेखाखा, बिथांमोना दा गोरलैनो हमजाखागोनखा आरोखि। जुदि नंमारगौब्ला बिथांमोना केसबो होनो हाखाया। जुदि हिनजावनि बैसोआ खम खानानै बोरै केस होनो हानो, मालाबा हाया नंखाया। दा बिदि आरो बाथ्राया। दा ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ जास्ट इनफरमेसन होबाय। मालाबा बेबायदि गोरोन्थिखौ दा माव, माने बैसो खमाव हाबा होनाय नंगौब्ला आरो नङाबो जानो हागौ, 17 बोसोरनि बाराबो जानो हागौ, ओंखायसो होदों खोमा दोनलायनो गोरै, नङाबाथ' बोरै होनो हानो, नङा होमबा? दा बे आयदानि सायावहाय बैसोनि सायाव आं बारा माने पारफेक्ट मिथियाखै। दा गोबां होनबाय थादों, लिरनानै होदों 17 बोसोर 65 बोसोर, इभेन आंबो थामनेलाव होबाय दा मानसिफोरनि नुनायखौ लानानै। दा बे आरो बाथ्राया, आं बेखिनिखौ नोंथांनो फोरमायनानै होबाय।